गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ उदालगुरि जिल्ला इउपिपिएलआ बावैसो उथ्रिसारनाय जिल्लानि एपिएससि देरहासारफोरखौ बरायदों। उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि बानजायनायाव बावैसो सिगां आसाम सोरखारजों फोसावजानाय एपिएससि आनजादाव उदालगुरि जिल्लानिफ्राय उथ्रिसारनाय बिसारथिफोरखौ दंब्रुदै बरायो। उदालगुरि जिल्ला टाउन कमिटिनि कनफारेन्स हलाव उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबीन्द्र बसुमतारिया आफाद सामलायनाय बरायनाय मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। बिटिआरनि लेङाइ खुंगिरि थामहिनबा उदालगुरि बियामनि एमएलए गबिन्द बसुमतारिया उदालगुरि जिल्लानिफ्राय गासै 6 एपिएससि देरहासारगिरिफोरखौ गांफा आर'नाइ फालि अनथोब बिबारनि थफ्लाजों बरायो। अरुणाचल प्रदेश लावार सियांग जिल्लानि पथै गामियाव दानि एमएलए दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिया बड'फानि मुसुखा गायसननाय जायगाखौ नायगिदिंहैदों। मख'जाथावदि 1987 मायथाइयाव जे बर' रावनि थाखाय सोमावसारदोंमोन बै समाव बिथां बड'फाया बे गामियावनो थाफैदोंमोन आरो पथै गामिनि थागिबि नेना खादुनावनो थादोंमोन। नेना खादुआ बै समाव निसि फरायसा आफादनि आफादगिरिमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव गोख्रों मदद होबोदोंमोन। बेनिखायनो बे गामिजों बर'फोरजों मोनसे सोमोन्दो थानायखाय दानि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बे जायगायाव बड'फानि मुसुखा आरो गंसे न'ब्लां लुनो बिथोन होनाय बायदिनो दिनै आसामनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बर'नि माखासे माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ लानानै अरुणाचल प्रदेश लावार सियांग जिल्लानि पथै गामियाव नायगिदिंफैदों आरो नेना खादु नखराव गामिनि रायजोफोरखौ लानानै मोनसे सावरायनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव बिथांजों लोगोसे धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि शिवराम बसुमतारी, धेमाजि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि उदां बि बड'सा रुबुं खेरखातारि, लखिमपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि, धेमाजि जिल्ला हारिमु आफादनि नेहाथारि मुसुजुमा बर', लालि समष्टिनि जिएस राधेराम बसुमतारी, गेजेर जनाय दख'रा एबसुनि आफादगिरि मोजां गसाइ नार्जारि बिथांमोना बाहागो लायो। क'क्राझार जिल्लानि सितनागुरि दावागुरि गामियाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। आदारनि आंखालाव रायमना माहारि आफादनिफ्राय हाग्रानि मैदेरा सितनागुरि दावागुरि गामियाव फैना दंफैयोमोन। मैदेरखौ होरनो नाजानायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय सुबुंखौ लखिराम टुडु होननानै मिथिनाय जादों। मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ खहा जानाय लखिराम टुडु नखराव एमसिएलए माधव चन्द्र सेथिया खौरां लाहैयो। खौरां लाहैनाय इउपिपिएल दोलोनिफ्राय राङारि अनसुंथाइ होबोयो। 22 अल इन्डिया बड'फा उपेन्द्र ब्रह्म फुटबल बादायलायनायखौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नलबारि गेलेग्रा फोथाराव जागायजेनो। बे हाबाफारियावनो फुटबल गेलेनायनि फिरफिलाखौ बेरहोयो उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि आफादगिरिया। बे खेवनायाव बाहागो लायो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो 69 नं उदालगुरि समस्तिनि एमएलए गबिन्द बसुमतारी बिथाङा। लोगोसेनो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेनो गबिन्द बसुमतारी बिथाङा आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लहित चन्द्र बर' बिथाङाबो बाहागो लायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बिटिआरनि गेलेमु मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। देवालिनि समाव जुवा खेला होनायनि सायाव पुलिस बिफाना गोख्रों सांग्रां जादों। जुवा होग्रा आरो जुवा गेलेग्राफोरनि हेंथायै बाक्सा पुलिसा गोख्रों हाबा मावनानै दाब दाब जायगायाव जुवारिफोरखौ हमनायजों लोगोसेनो जुवा गेलेग्रा मुवाफोरखौबो बोखांदों। दीपावलीनि समाव बम गावनायाव सांग्रांथि जा। बम गावना खैफोदाव गोग्लैदों सासे बर' फिसाया। ससियेल मिडियायाव बम गावनायाव सांग्रांथि जानो बयखौबो खावलायदों। बिथाङा देवालिनि समाव खुगायाव लाना बम गावना खुगायाव बमा बेदर जाना खैफोदाव गोग्लैदों। गवालपारायाव सोलिफु बुब्लियाव गायसनजानाय खोब चर्चा जानाय मिया मिउजियामखौ गवालपारा जिल्ला खुंथाया सिल खालामबाय। दिनै रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोङाव मिया मिउजियामनि सायाव गोख्रों राहा लानायनि बाथ्रा बुंदोंमोन। बेनि उनावनो जिल्ला खुंथाया रायजोनाङै गोबां दान्थे बिदान्थे जानाय मिया मिउजियामखौ सिल खालामो। बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन मेसेज शेयारिं एप WhatsAppआ माखासे समनि थाखाय बन्द जादों। मुलुगनाङैनो WhatsAppआ बन्द जानानै थादों। 12:53 रिंगानिफ्राय बेलासिनि 2:15 रिंगासिम हरखाबै बन्द जादों WhatsAppआ। WhatsAppआ मानि थाखाय बन्द जाखो दासिमबो बेनि गुबै जाहोनखौ मिन्थिनो मोननाय जायाखै आरो बेनि सायाव जेबो फोसावथिखौ नुनो मोनाखै WhatsAppनिफ्राय। WhatsApp बन्द जानायाव बाहायगिरिफ्रा गोबां हालाय हाफाय जानायखौ नुनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सनितपुर जिल्ला एबसुनि 84 मायथाइ फालिथायनि बानजाय आफादनि मावखुलिखौ बेखेवबाय। 25 अक्ट'बराव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय लकेश्वर ब्रह्म गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 14, 15 आरो 16 दिसेम्बर 2022 जानो गोनां 50थि बोसोरारि जथुम्मा आरो 84 मायथाइ फोरबो फालिथायनि बानजाय आफादनि मावख'खौ बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लानानै बेखेवनानै होयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिद्या बर' बिथाङा। लोगोसे बानजाय आफादनि मासिगिरि नेहाथारि सोद्रोमा बिथांमोन सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि राजेश बसुमतारी आरो दख'रा बर' फरायसा आफादनि सोद्रोमा बिथांमोन खैलाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मतिराम बर' नेहाथारि मदन बसुमतारी बिथांमोननि नोजोर होनायाव हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंलाङो।
रादाबा एसेनोसै लोगोफोर रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय गोजोन्थों।